Hello, लोगोफोर जों दायो दखान थांनो नागिरदों बोथोराबो जि गरम नालाय ओरैबायदि गरमखाय जोङो जानो थाखाय माबा लायनो नागिरदों आरोना लोगोफोर दखानाव थांसै जों नै बिलेगा दखानाव थांनानै मा लानाय जायो बिदिनो जालु जाला मोनसे मोननै बिदि लाबोनानै मिलायनानै दखानाव थांगासिनो जों दखाना बिराद गोजान देखायनि र' दखान दायो जों थांगासिनो दं दखानाव ओमफ्राय बे जाहैबाय लामा दखान मोनसिगोन जों दायो नै एथिं लांगोन ना एथिं लागोन बेयावनो लागोन दखान मोनफैबाय जों नै दखान मोनबाय जों लानोसै र' दखान मालिक आइबिदा र' एसे लानि नै लानानै फैबाय जों दानिया फानलु सामब्राम गासैबो हानानै इदि जागोन होननायखाय सानाबो थानांगौ साना गैया जाबाय दा साना राय बुखौ खालामबाय दा न'आव सफैनायखौ लानोसै फैबाय थादो जानायखौ Aber ich nicht was wir haben nicht mich. Ja, mir was so geht. Ja, dann fällen wir. Also gulun na beto. Finally नै लागायनोसै दानिया लागायदो नै जाग्राफोरा गिदिर गिदिरखा नै जाग्राफोरा जोंनि फेमिलि आरोना फेमिलि पार्टि गरमनि ओरैबादि गरम आरोना सानदुङाबो बिनि थाखाय फेमिलि पार्टि ब्लग नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै आरोना नोंसोरबो जाखांबा कमेन्टआव होन माबायदि जादों सोर बेबायदि जायो फेमिलि मिक्सचार पार्टि लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरलाय आरोना माय गुडनेस जागोन जों बेयोजों बेनोसै दानिया रावबो दांथ'नाङा दै रावबो दांथ'नाङा चलो स्टार्ट चेस गासिबो मोनसे सामसखौ शेयार खालाम जेराय गासिबो जेराय हायाव गाहाय ओमफ्राय चेस माबादो एसे होनाय मानाय जागोन जाबाय बारा होना थांबाय इयाव थांनो इथिंबो एसे फन इखौ इथिं खाथि गोजानदों गामब्लासो गानि जाग्राफ्रा बोथोरा इमान गरम र' मामा मोनसे जेबो संबाय ओरैहाय आरो दां Hai Hân. Hai Hân. Hai. Mana tadang? As. Oh, lemon ko na bang sa para. Lagay dito. Ang sabi namin, smart kids never forget. That one.
बा बेखौ लोंदो जुसखौ ओरैबायदि इन्ट्रेस्ट नांबाय आरोना लोगोफोर जानानै बेबायदि लागायनानै जाब्ला इन्ट्रेस्ट आरोना गरमाव मा खालामनो मा थानो जानायजों बेखौनो गोसोखांनानै लाइब्रबनानै जोङो बेबायदि मिक्स जाबाय आरोना गथ'फोरखौ लानानै मोजां नांबाय नोंथांमोनहाबो बेफोरबायदि जानानै ट्राइ खालामनो हागोन फेमिलि बिदिनो जाब्ला इन्ट्रेस्ट नाङा आरो लोगोफोर स' बेनोसै दिनैनि भिडिअ'आ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो लोगोफोर सबखौबो बाय बाय